लोगोफोरनि फाइनाली न'आव सफैबाय आफ्टर 45 days. Hello everyone, welcome back to the channel. आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ. दिनै जोङो थांनो ओंखारदों न'आव. जों चेन्नाइनिफ्राय बेंगलराव थांफिनगासिनो. फाइनाली पासखौ मोनबाय. पासआ मैया फैदों जोंनाव फुङाव. साथामजों जों थांगासिनो. बिमा दङ खिथुनाव. अनि everyone is happy that we are going back home after. Happy only after we. Yeah. So दाबो बुंनो हाया जों तामिलनाडुआवनो दङ. एसे पेट्रल लादोंमोन बाव. ओमफ्राय नै don't open your mask. दा मा जागोन मिन्थिया पासआथ' दङ. पासखौबो गारियाव सिथाबनानै लाखाबाय. लामाफ्राव चेकिं जागासिनो बिरादनो. दा एसे गोसोआव आनसार्टेनिटि दङ. सहैगोन ना सहैया? हा 2 minutes, okay? जाय थाबथानानै दङ आसा खालामो नोंथांमोनहाबो एटलिस्ट मिन्स अफ ट्रेन्सपर्ट नङाबा फिगार आउट खालामनो हाबाय दासिम. मफाय थांनांगौ मफाय मानांगौ बोरै थांनांगौ. 10:30 ओंखारदों. लेट्स सी बेसेबां गोबावजों सहैयो. प्लास बिराद चेक पोस्ट दं लामायाव लासै लासै थांनांगौ जायो. ओरैनोथ' मेक्सिमाम प्रिकसन लानानै थांनो नागिरदों जों. जेरावबो ओंखारा माया न'निफ्रायनो ओंखाम लाबोखाबाय. दे लोगो मोनगोन लामायाव. लामायाव सालायनाया एटलिस्ट हाफ एन आवार बारबाय पेट्रल लानायनि उनाव. नोंथांमोना नायनो हायो माबादि खालि जानानै दं लामाया एकदम खालि. There's almost no vehicles on the road. गिथावथाव बाथ्रा. मोनाफ्राव फैबाय बायनानै जुदि गारिफोर सोरनाबा गाज्रि जाबाय बायोबा बेफोरबायदि समाव बिराद खिन्थु दिगदार जागोन. चेक पोस्ट फैगासिनो र' चेक पोस्ट चेकिं जेरावबो चेकिं जागासिनो. कृष्णगिरि सौफैबाय जोङो. बेंगलरा बेनिफ्राय 95 किल'मिटार्सल'सै. नानिया पुरा रास्ता उन्दुबोबाय दिनै. बर्डारा बेनो. दसेनि उनावनो जों कर्नाटका हिट खालामसिगोन. बे कृष्णगिरि जाहैबाय जायगानि नामा कृष्णगिरि बियो. ओमफ्राय एक्सपिरियेन्सआथ' मा बुंबावनो नोंथांमोनहानो दिनै ओरैबायदि एक्सपिरियेन्स जाबोबाय जोङो. जेरावबो दखानफ्रा बन्द, टाउनफ्रा बन्द, मुभमेन्ट गैया, लामाफ्रा खालि. एकदम एज इफ द वर्ल्ड हेज कम टू अ स्टैंड स्टिल. मुभमेन्ट गैया. बयबो स्टैंड स्टिल जानानै दङ. सिनेमाफ्राव नुवा होमबा एकदम हरर मुभिसफ्राव खालि जायगा रावबो गैया मानसिफोरखौ नुवा गिथावथाव बेफोरबायदि एक्सपिरियेन्स आरोखि. ओमफ्राय मोनसे जायगायावथ' जोङो मानसिफोरबो नुवाखै, बाइक कार्स नाथिं. लामाफ्राव ट्राकफ्राबो गैयामोन, एकदम खालि गिथाव बाथाव सिन आरोखि बेफोर. मालाबाबो बेबादि दाजाथों. इट्स अ भेरि बैड सिचुएशन एट दिस पॉइंट इन टाइम फॉर ऑल ऑफ अस. सैनिटाइजर बाहेरायाव थांबाथाय एकदम सैनिटाइज खालामनानै लानांगौ. सिखारबाय बेंगलर सुसुगोन ना? कर लो. You want to eat something? Huh? No? Water? No. What do you want to eat? Chips. Huh? Chips. Nakshi? Nakshi. मम्मी को बुलाओ. Mama. एक चिप्स निकाल के दे दो उसको. किधर है? पीछे वो कर्टन बॉक्स में. Cutting box.
सानना नाय मालायनि न'आव थाबथानाय मालायनि न'थ' मा बुंबावनो जोंनि बुरिनि नोमबा जोंनिनो न'मोन खिन्थु गावनि न'आ गावनि न' जायो सौहैनायाथ' सौहैसिगोन खिन्थु चेलेन्जआ जोंना मा जागोन 14 days home quarantine जानांगोन जोङो न' सिंनिफ्राय ओंखारनो मोननाय नङा जोंनि ससाइटिनि मानसिफ्राबो जोंखौ ओंखारहोनाय नङा अफकर्स एसेन्शियल्स ओंखाम ओंख्रि मैगं मैला बेफोरखौ जों बाहेरानिफ्राय बिहरनो हायो कन्टेक्टलेस डेलिभारि खालामहोनो हायो आरोखि नों जिनिसफोर अर्डार खालामोबा मा खालामगोन बिसोर नोंनि न'आव दरनि सिगाङाव दोननानै थांगोन दा बेबायदि फेसिलिटिस दङ जोंनाव हजों दा ओंखायनो एथ' प्रब्लेम जानाय नङा दिस इज नट अनलि फर द सेफ्टि अफ आवर फेमिलि बाट बयनिबो थाखाय ससाइटियाव थानायनि थाखाय जुदि जोंखौ बेमार जाबायबायोबा बे 14 daysनि गेजेराव हमनो हायोबा माबाफोर सिम्पटम्सफोर नुयोबा एटलिस्ट मालिकफोरनाव स्प्रेड जानाय नङा आरोखि I think we all have to be responsible for our own safety. दा नै दसे जिरायथ'दों at least it's been 4.5 hours since the time we drove from Chennai. It's around 10:30 no? 10:30 सारे दसथायाव हगारदोंमोन नै 4 घन्टा साराय 4 घन्टा जाबाय सौहैसिगोन बावला गासिबो ओंखाम ओंख्रि न'निफ्राय बानायनानै लाबोखादोंमोन नों मोनसे जायगानिफ्राय मोनसे जायगायाव थांनांगौबा जुदि नों सोरनिफ्रायबा पारमिसन लानांगौबा इट्स इज भेरि इरिटेटिं खिन्थु बेबायदि समाव रुल्स एन्ड रेगुलेशन्स एप्लाइ जायो आनटिल आनलेस नोङो नोंनि पास मोना ट्राभेल खालामनो मोनसे जायगानिफ्राय दस्रा जायगासिम प्लिज ट्राभेल दा खालाम बिराद बुरजा चेक पस्ट एभ्रि चेक पस्टआव नोंखौ चेक खालामगोन बिसोर पुलिसफ्रा कृष्णगिरिनि आगोलाव नै जोङो बाव पेट्रल लाबावदोंमोन दसे दा पेट्रलखौबो 1000 रुपिसनि लादों आं ताकि आहा फैसा खुस्रा लाफिननाङा टोल गेट्सफ्रावबो बेबायदिनो खालामगासिनो बे जाहैबाय पेट्रल पाम्पआ नोंथांमोना नायनो हायो We'll leave now? We'll leave? Shall we? हैं? चलो निकलते पापा It's time लेट हो जाएगा तो They finally know Soupwibai after 45 days. What a relief. Bye. Then in video I say, if you have liked the video, please give a thumbs up and subscribe to our channel for more such videos in future. Until the next one, take care. Bye bye.